खुलुमबाय दिनैहाय रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो दाखालि समाव जिबायदि भाइराल जादोंमोन लामानि सोमोन्दै बिनि थाखायनो दिनैहाय रिपेयारिं मावफिननांगौ होननानै बुंदोंमोन नालाय बिनि थाखाय लाबोफिनबाय आरोखि नै मावनोहाय नोंथांमोना देखायगासिनो दङ नायनानै जाबाय नै मेसिनाखौ लाबोफिनबाय नै आलकाट्रा बायदिसिना माबा बानायग्राया बेखौ लाबोबाय आरोबाव दाम्पार गोजौ रलार नोंदां इयो रलार लाबोबावबाय नै इयावहाय नै गोजौआव बबेनिफ्राय लाबोखोबा हा बबेनिफ्राय लाबोखो गुरुबासा ए गुरुबासानिफ्राय लाबोबाय नै मावफिननायसै आरोखि ना नै दाखालिनि लामाया गाज्रि जादों होननाया मोजां मावाखै होननाया एसे भाइराल जादोंमोन नालाय बेनि थाखायनो नै लाबोफिननाय जाबाय आरोखि ना नै बेनिखायनो खामानिखौ मावबायब्ला मोजाङै मावनांगौ आरोखि ना नै 10 लाख थांनायनि जायगायाव इसिनो 15 लाखबो थांनो हागौ 20 लाखबो थांनो हागौ नै जाय मानसिफ्रा मोजां खामानिखौ मावा बिदिनो डाबल खरसा जायो गारि भारानि खोथा दं थावनि खोथा दं मानसिनि खोथा दं बिदि जाहैयो आरोखि ना नै बेनिखायनो खामानिखौ मावबायब्ला मोजां मावनांगौ आरोखि ना दा डाबल खामानि जाजोब्बाय आरोखि इसिनि गासैबो नै रलाराबो नै जाबखोना लाबोखाबाय दा डाबल खरसा जेरावबो इसिना जाय जाया मोजां खामानि मावा बेबायदि नांखागौ साजाखौ मोनखानांगौ बेबायदिनो पाब्लिकफ्राबो स्ट्रं जानांगौ आरोखि ना।